गिबियावनो आं बयनिसिमबो बर' पर्टेलनिसिम गोजोननाय जासिहरग्रोबाय। जोंनि बेंटल सिनियर सेकेन्डारि स्कुल हिसाबै सेन्टार हिसाबै जोंना अन सेन्टार, बेयाव गुबुननि स्कुल गैया, जोंना टटेल आर्ट्सआव होदोंमोन केन्डिडेटआ 414 जन, ओमफ्राय बिनि गेजेराव पास जादों 406, फार्स्ट डिभिजन मोनदों 124, ओमफ्राय सेकेन्ड मोनदों 216, थार्ड मोनदों 66। टटेल पास पार्सेन्टेजआ जाबाय 98.07। ओमफ्राय साइन्स स्ट्रिम दं जोंना, साइन्स स्ट्रिमाव टटेल एपियार जादों 47, ओमफ्राय बिनि गेजेराव पास जादों 45, ओमफ्राय फार्स्ट डिभिजन मोनदों 17, सेकेन्ड मोनदों 26, ओमफ्राय थार्ड मोनदों 2। ओमफ्राय टटेल पास पार्सेन्टेजआ जाबाय साइन्स हिसाबै 95.74। ओमफ्राय रिजाल्टआ जों साननाय बादि मोजाङानो जादों। आरो जोंनि स्कुलखौथ' मिथिखायो भेन्सार, आरो जोंनि जागाया जाहैबाय बेकवार्ड, माने गथ'फोरा माने एकदम खस्थ' खालामनानै फैयो गोजान गोजान जायगानिफ्राय, एकदम आप टु दादगारिनिफ्राय, ओमफ्राय बिराद खस्थ' खालामनानै फैयो। जों जिखिनि सानदों बे हिसाबै आरो मोजां जादों आरो रिजाल्टआ। आरो जोंना साइन्सआव हाइएस्ट पार्सेन्टआ 80%, मोननैयाव लेटार मोनदों, साबजेक्ट मोननैयाव। ओमफ्राय साइन्स आर्ट्स हिसाबै हाइएस्ट पार्सेन्टेज मोननाया 87, ओमफ्राय लेटार मोनदों मोनबा साबजेक्टआव। बेखिनियानोसै आरो। जोङो प्रिभियास आनजाद रिजाल्टखौ लानानै नैबे रिजाल्टआ एसे बेटारसिन जादों। औ, देग्लायनि आगोलफोरनि रिजाल्टनिफ्राय देग्लायनि रिजाल्टआ साबसिन जादों। आरो देग्लाय फार्स्ट टाइम बर' मिडियामजों, बर' हांखोजों लिरनो मोननाय आरो बे बेचआ आरो बे हिसाबै रिजाल्टआ गाज्रि जायाखै, मोजां जादों आरो बेखिनियानो। नोंथांमोना माबायदि रिजाल्ट फैहोनो हागोन होननानै सानो? नोंथांनि फोरोंनायाव माबा मोनसे जोंना बे रिजाल्ट मोजां जानायनि खार'ना जोंना टिचारफोरा डेडिकेटेड, आरो जों गथ'फोरखौ मोजाङै सासनाव लाखियो, बेनो आरो। आं पास जालांनाय गथ'फोरनिसिम बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। बिसोरनि फिउचारा जेन दा जोंनाव पास जालांबाय नैबे आनजादाव, गुबुनाव दा गुबुन गुबुन जायगाफोराव थांगोन बिसोर फरायनो, बे गुबुन गुबुन जायगायाव बा गुबुन कलेज बा बाहेरा माबा जायगायाव थांगोन, बे जायगाफोराव थांनानै जेन मोजाङै थाहैयो, मोजाङै फरायहैयो, बिनि थाखाय आं बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। जायफोरा आनजादाव पास जानो हायाखिसै बिसोरबो नार्भास जाजाथों, फैगोन माबायाव जेन लिरफिननो हायो, मोजाङै फरायबानो पास जागोन, बेखिनियानो। নমস্কার। তো যোৱা বছৰৰ তুলনাত এইবাৰ আমাৰ রেজাল্ট খুব ভালেই হৈছে, আমি তাৰ কাৰণে আনন্দিত। তো কথা হ'ল, আমাৰ এইবাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত আৰ্টছত আমাৰ ইনষ্টিটিউটো সৰ্বাধিক সংখ্যক ষ্টুডেণ্ট পাছ কৰিছে। পাছ পাৰ্চেণ্টেজ হ'ল 98.07। তাৰমানে হ'ল আমাৰ পাছ পাৰ্চেণ্টেজ হায়েষ্ট চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত। 414 ষ্টুডেণ্ট এপিয়াৰ্ড হৈছিল, তাৰ ভিতৰত 406 ষ্টুডেণ্ট পাছ কৰিছে। আউট অফ দ্যাট 124 ষ্টুডেণ্ট গট ফাৰ্ষ্ট ডিভিজন, 216 ষ্টুডেণ্ট ছেকেণ্ড ডিভিজন পাইছে, 66 ষ্টুডেণ্ট থাৰ্ড ডিভিজন। আৰু ছায়েন্সত আমাৰ 47 ষ্টুডেণ্ট এপিয়াৰ্ড হৈছিল, তাৰ ভিতৰত পাছ কৰিছে 45 ষ্টুডেণ্ট পাছ হৈছে, ফাৰ্ষ্ট ডিভিজন 17, ছেকেণ্ড ডিভিজন 26, থাৰ্ড ডিভিজন মাত্ৰ 2জন, পাছ পাৰ্চেণ্টেজ 95.74। আৰু এইবাৰ আৰু এটা ভাল খবৰ হ'ল, আমাৰ এজন ছাত্ৰ উদয় ছেত্ৰী, তেওঁ হায়েষ্ট পাৰ্চেণ্টেজ পাইছে, 80% পাইছে আগৰ তুলনাত। এইবাৰ ছায়েন্সত 80 পোৱা নাছিল, এইবাৰ প্ৰথমবাৰৰ 80% পাইছে। চ' আশা কৰোঁ অনাগত দিনত আমাৰ ৰিজাল্ট আৰু ভাল হ'ব। আপোনালোকেও আমাক সহযোগিতা কৰিব, যাতে আমি ভাল ষ্টুডেণ্ট আমাৰ ইয়াত আহে, যাতে আৰু আমি ভাল ৰিজাল্ট দিব পাৰোঁ। মই আপোনালোকৰ মাধ্যমেৰে ইহঁতক যাতে ইহঁতে ভাল ইনষ্টিটিউটত
এডমিশ্যন পায় প্লাছ অনাগত দিনত আৰু কঠোৰ পৰিশ্ৰম কৰি জীৱনত সফলতা অৰ্জন কৰিব পাৰে তাৰ বাবে আমাৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল ষ্টুডেণ্টখিনিক আৰু যিসকলে এক্সাম পাছ কৰিব নোৱাৰিব আমি ইহঁতৰ কাৰণে আমাৰ দুৱাৰ খোলা আছে আমি ইহঁতৰ কাৰণে এক্সট্ৰা গাইডেন্স দিবলৈ ৰেডি হৈ আছোঁ চ' যাতে ইহঁতেও অনাগত দিনত ভাল ৰিজাল্ট কৰিব পাৰে क'क्राझार सेरफांगुरि बाजार शोरूमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 95% लन, फ्री हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्री, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2000 निफ्राय 3000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।